Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा big update बेनो जाबाय RRB NTPC vacancy breakup एबा post wise ST quota बेसेबां दङ नर्थ इस्टआव एबा गुवाहाटी जोनाव दा बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों टोटल वेकेन्सी 11,000 नि बारा दङ जेराव क्लास 10 निफ्राय नोंथांमोना डिग्री लेभेलसिम एप्लाइ खालामनो हासिगोन आरो लिंकआ एक्टिभ जाबाय दा बबे जाग्रोखो बिनि सायाव गुवारै डिसकास खालामगोन बेखायनो नोंथांमोना भिडिअ नायग्रोजोब आरो जायफ्रा गोदान चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि लेटेस्ट आपडेट मोननो हागोन आरो नेक्स्टआव BTC साख्रिनि भिडिअ फैगासिनो दङ नोंथांमोना नायनो दाबाव दा गोबाव खालामा जों थांगोन अफिशियेल साइडआव RRB आव आरो बेयाव थांनानै गासैबो सिलेक्शन प्रसेस आरो लोगोसे बैसो फरायनाय गासैबो बेयाव डिसकास खालामगोन दा जों फैबाय अफिशियेल साइडआव आरो जोङो 13 सेप्टेम्बर आपडेट बेयाव क्लिक खालामबाय आरो अनलाइन एप्लाइ खालामबा स' एप्लाइ अपसन मोनदों बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन बेनो जाबाय फार्स्ट स्टेज 1 रेजिस्टार दा ओरैबायदि मोनसे बाथ्रा आरो जायफ्रा RPF बा नोंथांमोना RRB एप्लाइ खालामखानाय दङ एकाउन्ट दंखायोबा बेनो सोलिगोन आरो नाथाय गैयाबा नोंथांमोना गोदान खालामनांगोन गोजौनि अपसनाव क्रिएट एन एकाउन्टआव नोंथांमोना क्लिक खालामनांगौ दा जों खालामबाय अके थुबाय अके थुनाय लोगो लोगो बेबायदि फैसिगोन नोंथांमोना नोंथांमोननि पार्सनेल डिटेल्सखौ बेयाव सोनांगोन गासैबो नोंथांमोना टाइपिं खालामनांगोन बा नोंथांमोना डाटाखौ होनांगोन बिनि सायाव नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन नोंथांमोना A to Z एप्लाइ खालामनाय प्रसेस मोननो हागोन दा एप्लाइ खालामबा जों मिन्थिग्रोनांगोन जे नोंथांमोना एग्जाम फिसबो दङ स' बे एग्जाम फिसआ 250 नोंथांमोना पेमेन्टखौ दाननांगोन अनलाइन हिसाबै स' नोंथांमोना अनलाइन हिसाबै दाननांगोन बेखायनो 250 रांखौ नोंथांमोना पे खालामनांगोन बेखायनो मोनसे बाथ्रा नोंथांमोना रिफान्ड मोनफिनो जुदि एग्जामाव एटेन्ड खालामबा बेखायनो मा खालाम गाव गावनि एकाउन्टखौ नोंथांमोना होबानो जाबाय जेब्ला अनलाइन खालामो जाहाथे नोङो आनजाद होयोबा नों मोनफिननाय बायदि दानिया जों नायबाय भेकेन्सि दा भेकेन्सिया नर्थ इस्टआव एबा गुवाहाटी जोनाव नायोबा नोंथांमोना मोनदों RRB आन्डाराव STआ 38 दङ बेनि गेजेराव फार्स्टनि पस्टआव चिफ कमार्शियेल काम टिकेट सुपारभाइजार एबा TC पस्टआव नोंथांमोना मोनदों अनलि बेयाव सानैल' दङ गासै मोनबा सिरियल नाम्बाराव नोंथांमोना फार्स्टआव TCआव नायोबा सानै STआव दङ बेनिफ्राय आनरिजार्भखौ नोंथांमोना नायबानो जाबाय स' बेखौ नोंथांमोना नायदो बेनिफ्राय स्टेशन मास्टार दङ जुदि नोंथांमोना स्टेशन मास्टाराव गोसो दङबा बेयावबो एप्लाइ खालामनो हागोन पस्टआ जाबाय नोंथांमोना 20 दङ देन ट्रेन मेनेजाराव 3 दङ बेनिफ्राय एकाउन्ट्सआव 11 दङ बेनिफ्राय क्लार्कआव 2 दङ स' नोंथांमोना बेखौ नायै होबानो जाबाय गासैबो रोखा दंखाजोबो प्लास आनरिजार्भ केटेगरियाव नोंथांमोना साख्रि मोनगोन जुदि मोजां नाम्बार मोनोबा काट अफ मोनोबा आरो टटेल आनरिजार्भआव 213 दङ बेनि गेजेराव STआव 38 दङ आरो गुबुन कास्ट दङ हमना ला SC दङ OBC दङ स' बेखौ स्क्रिनशट खालामना ला पस्टआ बेबायदि दङ नै ST लाइनावहाय गोबांथार माने लिमिटेड पस्टआ बारा गैया बेखायनो काट अफआ गोजौ थाङो RRBआव बेनिफ्राय PWD केन्डिडेट्स नोंथांमोनाबो बेयाव रिजार्भेसन दङ एप्लाइ खालामदो मेल फिमेल गासैबो नोंथांमोना एलिजिबल जागोन बेखायनो जेब्ला एप्लाइ खालामो अब्ला पस्ट प्रिफारेन्सखौ नोंथांमोना 1 2 3 होनो दाबाव जेराव गोसो दङ बांसिन बेयाव नोंथांमोना पस्टखौ नायनानै एप्लाइ खालामनो जाबाय स' गासैबो पस्टआव सेलेक्ट खालामनो हागोन नोंथांमोना नाथाय एग्जाम फिसआ अनलि 250 नोंथांमोना होनांगोन आरो टटेल पस्टआ बेयाव नोंथांमोना मोनदों 8,113 भेकेन्सि दङ दा बे जाबाय डिग्री लेभेलाव नोंथांमोना 8,000 मोनदों देन बेनिफ्राय नन डिग्री लेभेलावबो एप्लाइ जासिगोन 24 सेप्टेम्बराव 2,400 नि एसे बारा दङ बे पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफ्रानोखि डिग्री नङा आरो दा बेखौ जों मिन्थिबाय स' बेनिफ्राय माखासे प्रसेसखौ जों दानिया नायबावनोसै दा बे जाबाय CBT एग्जाम जागोन खननै जागोन एग्जामा स्टेज 1 आरो स्टेज 2 दङ आरो लोगोसे लास्टआव माखासेयाव टाइपिं टेस्ट दङ माखासेयाव गैया बेनिफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन आरो नोंथांमोननि फाइनाल साख्रि स' दानिया फैबाय अनलाइना जागायबाय नोंथांमोना मोनखाबाय आरो लास्ट डेटआ 13 अक्ट'बर एबा 13 अक्ट'बर आरो लोगोसे पेमेन्ट दानायनि लास्ट डेटआ 15 अक्ट'बर आरो जुदि गोरोन्थि जायोबा मडिफिकेसन खालामनोबा नोंथांमोना 25 अक्ट'बरसिम टाइमखौ मोनगोन 16 अक्ट'बरनिफ्राय आरो दा बेखौ जों मिन्थिबावबाय दा बे जाबाय बैसो थ' नोंथांमोना बैसोआव मोनदों 18 निफ्राय 36 इयार्स नाथाय जोंनि STफ्रा एबा बर'फ्रा मा मोनगोन 41 बोसोरसिम नोंथांमोना बे पस्टआव इलिजिबल जागोन अके स' जायफ्रा इन्टारेस्टेड दङ खालामबानो जाबाय एग्जामा नोंथांमोना मोनदों 90 मिनिट्स मोनदों आरो नोंथांमोननि कुइसना एवारनेसनिफ्राय 40 फैगोन मेथ्सनिफ्राय 30 बेनिफ्राय रिजनिंनिफ्राय आरो लोगोसे GIनिफ्राय 30 गासै 100 कुइसन फार्स्टनि एग्जामाव 1/3 नेगेटिभ दङ मोननैबो स्टेज 1 आरो 2 आवहाय दा जोङो स्टेज 2 खौ नायोबा माबायदि एग्जाम जागोन बेखौ जों दानिया नायबावनोसै स' बे जाबाय स्टेज 2 आव नोंथांमोननि एग्जामा गासै 120 कुइसन मोनदों GIनिफ्राय रिजनिंनिफ्राय 35 मेथ्सनिफ्राय 35 आरो Gनिफ्राय नोंथांमोना 50 कुइसन बेयाव मोनदों 90 मिनिट्स 1/3 नोंथांमोना बेयावबो नेगेटिभ दङ आरो दा बेनो नोंथांमोना बुजिबाय गासैयावबो स' बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेसआ खायसे पस्टआव टाइपिं दङ खायसेयाव गैया दा मेनेजाराव लोगोसे माने TC पस्टआव बेयाव टाइपिं टेस्ट गैया एग्जाम खननै जाबानो डाइरेक्ट साख्रि पास जाबानो बेनिफ्राय खायसे पस्टआव नोंथांमोना जेराव टाइपिं स्किल टेस्ट मोनदों बेयाव टाइपिं टेस्ट दङ आरो
दा जों गासैबो डिटेल्सखौ मोनबाय दानिया एप्लाइ प्रसेस भिडिअ नांगौबा कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना लिरबानो जाबाय नेक्स्टआव लाना फैगोन आरो एचएस लेभेलनि 10 पास लेभेलनि अफिसियेल नटिस फैथारसिगोन लिंकआबो एक्टिभ जासिगोन 24 सेप्टेम्बराव डकुमेन्ट्सआ फट' नांगोन साइन नांगोन बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट नांगोन बाखि बेयाव जेबो नाङा